बरायबाय चेनेलाव पिन खनसेबाव दा आसाम स्पेशल टेट जायफ्रा एग्जाम होगोन बे भिडिअआ जोबोर गोनांथार आरो लोगोसे नेक्स्ट लेभेल भेकेन्सि एलपि इउपिआव नोंथांमोना चान्स मोनगोन नाथाय मोनसे बाथ्रा बेयाव साख्रि मोनोबा नोंथांमोना बिटिसिआव पस्टिं मोननाय नङा आसामावसो नोंथांमोना थांनांगोन जेरै नगाव मरिगाव लखिमपुर सनितपुर बिनिफ्राय बिश्वनाथ बेनिफ्राय दरं गवालपारा धुब्रि बा जि दङ नन बिटिसिआव बर' मिडियाम स्कुल थानायाव नोंथांमोना पस्टिं जागोन दा एडमिटआथ' रिलिज जागासिनो थाबैनो खालामदो नङाबा वेबसाइटआ बिजि जायो बेखायनो एडमिट डाउनलड खालामाखैबा नैबाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गाव गावनि एडमिटखौ नायनो हायो बेखौ मिन्थिखाबाय दा बेखायनो इउजार आइडि पासवर्ड होनानै लगइन खालाम आरो बावदोंब्ला फरगटआव नोंथांमोना क्लिक खालामना हो दा बेखौ जों मिन्थिबाय दानिया बेक थांनानै सिलेबासा बेनो जे देग्लायनि सिलेबासा एसे चेन्ज जादों बेखायनो बाव नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगौमोन जेरै बर' साबजेक्टफोरा माखासे सिलेबासा चेन्ज जाबाय थायो बेखायनो नोंथांमोना बेखौ नायना ला एबा नायनांगौमोन आरो CTETआथ' 6 सेप्टेम्बराव जागोन 6 सेप्टेम्बराव CTET एग्जाम जागोन बेखौ जाहाथे मोजां होयो अके देन बेनिफ्राय दानि फैबाय माखासे गाइडलाइन्स दङ एग्जाम हलाव थाङोबा मा लांनांगोन दानिया जोङो माखासे डिटेल्सखौ नायनोसै जाहाथे रावबो केन्डिडेट्सआ प्रब्लेम जाया दा एलपि आरो इउपि बर्ड पस्टआ एप्लाइ खालामदोंबा गांसे एडमिटआनो सोलिगोन अके थ' बेखौ जों मिन्थिबाय दानिया एग्जाम सेन्टारा नोंनिया थाबाय जेरै तामुलपुराव थाबाय तामुलपुराव गासै गंथाम सेन्टार दङ बेखौ नोंथांमोना एडमिटआव मिन्थिखाजोब्बाय जानांगौ ओमफ्राय टाइमा जाबाय जेनेखि एलपिआ फार्स्ट जाग्रोगोन नालाय पेपार 1 हिसाबै दङ अके बे जाबाय 28 जुन एबा गाबोन सानदेआव जागोन टाइमा जाबाय 9:30 निफ्राय 12 सिम जागोन नाथाय बिनि सिगां 9:30 सिगां नोंथांमोना सहैथारनांगोन 8टानिफ्राय 8:30नि गेजेराव जाहाथे नोंथांमोना गेटआव सहैयो आरो हाबो बेनिफ्राय आपार प्राइमारि एबा इउपि लेभेला जागोन 2 PM निफ्राय 4:30 PM सिम जागोन अके थ' बेखिनियाव नोंथांमोना एग्जाम हलाव हाबथारनांगोन नङाबा नोंखौ एन्ट्रि होनाय नङा दा एग्जाम हलाव हाबोबा मा लांनांगोन बेखौ मोजां नायखादो जाहाथे जेबो प्रब्लेम जायै बायदि दा टटेल कुइसना 150 थागोन बेखौथ' मिन्थिखाजोबो मोनसेयाबा नों 1 मोनगोन आरो 150 मार्क्सनि जागोन अके कुइसनाबो 150 दङ आरो दा बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ मोजाङै नाय जाहाथे जेबो प्रब्लेम जाया एग्जाम हलाव थांनोबा एडमिट कार्डआ बेखौ नोंथांमोना लांफाथारनांगोन एडमिट अनगा नोंथांमोना हाबनो मोननाय नङा बेनिफ्राय गांसे नोंथांमोना आइ कार्ड लांनांगोन जेरै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स जि दं एनि वान आइडि प्रुफ नोंथांमोना लांनांगोन जुदि एडमिटआव नोंनि फट' गैयाबा पासपर्ट फट' नोंथांमोना एडिशनेल लांफाबानो जाबाय आरो बेखौ बयबो जाहाथे नांगौ जायोबा नोंथांमोना जाहाथे होनो हायो अके दा बेखौ जों मोनथिबाय बेनिफ्राय एग्जाम हलाव नोंथांमोना मा लांनो मोनगोन हार्ड कपि एडमिट कार्ड बेखौ लांनो मोनखागोन डाउनलड खालामनायखौ अके दा बेनिफ्राय आइडि प्रुफआथ' लांखाबाय जेनेबा एग्जाम्पल बेनिफ्राय बल पेन नोंथांमोना ब्लेक नङाबा ब्लुजोंहाय लिरनो मोनगोन जिखुनु जाया ब्लेक इउज खालाम अब्ला साबसिन जायो पेन्सिल स्केल इरेजारखौबा नोंथांमोना लानो मोनगोन बेनिफ्राय नट मोर देन 1 डेबिट कार्ड बा क्रेडिट कार्ड होनना बुंदों एन्ड मिनिमाम केस बांद्राय केस लानो मोना फैसा लानो मोना बेखौ बुंदों बे एसेबां मेटार नङा बेनिफ्राय एटिएमफ्रा गांसे लानो मोनगोन बे एसेबां मेटार नङा बेनिफ्राय ट्रान्सपारेन्ट वाटार बटल नोंथांमोना लानो मोनगोन जेनेखि लेभेल गैयैखौ लानो मोनगोन आरो बेनिफ्राय जेनेखि फिजिकेल हेन्डिकेप दङ बिथांमोना स्क्रेपखौ माने डकुमेन्टस जुदि साबमिट खालामदोंबा बिथांमोना लानो मोनो आरो हेल्पार लानो मोनो टेनसन गैया बिथांमोननि थाखाय दोनलांनांगोन ना खायसे थाबायनो हायाबा हयथ' जि प्रब्लेम्स थायो बे उननि बाथ्रा फिजिकेल हेन्डिकेपनि थाखाय माने बेबादि फेसिलिटिया मोननो हायो देन बेनिफ्राय बेनो एग्जाम हलाव थाङोबा डिसिप्लिन थांबानो जाबाय जाहाथे जेबो प्रब्लेम जायैबायदि एन्ड 13 आरो 14 नाम्बारखौ मोजाङै फरायदो जाहाथे नोंथांमोना मिन्थिगौ एमआर सिटआव जागोन नालाय बेखायनो प्रिन्टेड फैखाबा मिस्टेक खालामनाङा रल नाम्बारखौ लिरनायाव जुदि 1 मिस्टेक जाबानो नोंनि रिजाल्टआ फैनाय नङा डाइरेक्ट केन्सेल जागोन मेसिनाव एक्सेप्ट खालामा अके दा बेनो नोंथांमोना बुजिबाय बयनिसिम अल द बेस्ट थाबाय दानिया फैबाय रिजाल्टआ माब्ला मोनगोन सिलेबासा नै बे सिलेबास दङ आं बेखौथ' बुंबाय थाला सिलेबासखौ खोन्थाखाबाय सिगाङावनो सिलेबासखौ मिन्थिखाजोब्बाय दानिया जाहैबाय बेनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन दा बे एग्जामा स्पेशल टेट अके बर' मिडियाम गार' मिडियाम बेनिफ्राय मणिपुरि मिडियाम आरो जिनिखि माखासे दङ दा बे एकदम गोनांथार पस्ट स्पेशल एग्जाम होनना बुंदों बेखायनो बेनि पस्टआ थाफैगोन दा जुनाव एग्जाम जाबाय जुलाइआव पेपार नायनानै आगस्टआव नोंथांमोना रिजाल्टखौ मोनखागोन आरो सेप्टेम्बरहालागै नोंथांमोना साख्रि मोनहैगोन बे रोखा मानोना बे पस्टआ इम्परटेन्स बिराद
post नांगौ बर' मिडियामाव नन BTC याव दा बेखिनि एन्ड BTC नि 984 post दा माब्ला मोनगोन बेखौथ' डेट फिक्स खोनायाखै नाथाय थाबैनो मोनसिगोन बेयो पर्टेलाव चेक खालामबाय दा पर्टेलाबो आपडेट जाखाबाय जेब्ला लासै लासै बिथांमोना रिलिज खालामसिगोन कि जानि दिनैबो होनो हागौ एबा नेक्स्ट सप्तायावबो होनो हागौ बा नेक्स्ट मान्थआवबो होनो हागौ जायखिजाया वेबसाइटआव नोंथांमोना जाहाथे नायबाय थाबानो जाबाय।